दिनै बर' हारिनि थाखाय, जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजो राजानि थाखाय मोनसे खुसिनि रंजानाय सान। आरो बे खुसिनि रंजानाय सानखौ लागोब्ला दिनैनि तारिखआव जोंनि दैदेनगिरिया जाबाय, जोंखौ दैदेनग्रा सुबुङानो जाबाय मस्ट बे माने भिजनारि लिडार, मानगोनां बिटिआरनि आथिखालनि चिफ, लोगोसे इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आथिखालनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आङो दिनैनि बे गोथार हाबाफारिनि गेजेरजों रोजा रोजा साबायखर बावदों। आरो बिथांनि दैदेननायाव दिनै बै 5 बोसोराव बे बिटिआर ओनसोलाव सान्तिनि मोनसे परिबेस जादों। आरो सान्तिनि परिबेसनि थाखाय दिनै बे ओनसोलनि गासैबो माहारिनि, जाथि जनगस्थिनि रायजो राजाया दिनै गोजोन खौसेथि गावनि न'खर संसार सामलायनो हादों। आरो ओनसोला दिनै बिथांनि गेजेरजोंनो मोनसे मुंदांखा माने जायगा हिसाबै बुहुमाव गनायथि मोनजादों। आरो बिथांनि जि गिदिर गिदिर मावथांखिफोर, मा होनना बुंदों, क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल, नलेज फेस्टिभेल, जेरै दुरान काप, स्पर्टस बिथिङाव माने बड'फा सुपार 50, गासैबो दिनै रायजो राजानि गोसोखौ बोनो हादों। इयुन जेनेरेसनखौ जोङो जिहेथु दानांगोन, फोसाबनांगोन, बिथांमोनखौ लामा देखायनांगोन। बेखायनो सरकारि भाबै दिनै प्रमद बर' बिथाङा इयुन जोलैखौ जिहेथु मानसि माहारि हिसाबै गावखौ गसंथानो थाखाय, सुबुं सम्पद सोरजिनो थाखाय बिथांमोनखौ गिदिर मा होनना बुंदों बिबान होनानै खामानि मावलांनायनि थाखाय जि जागायनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ बिथाङा जागायदों। आरो बिनिनो मोनसे रिजाल्ट हिसाबै दिनै जोंनि गथ' गथाय, फरायसा फरायसुलि बिथांमोना मोनसे गोग्गो सोलोंथाइनि गेजेरजों हारिखौ दानायनि थाखाय साफा साफा दैदेनगिरि, समाजखौ दानायनि थाखाय साफा साफा दैदेनगिरि आरो जोंनि हादरनि साफा साफा सुनागरिक जानो थाखाय बिथांमोना बे हालामाव दिनै सुबिदा मोनदों, गोजोन खौसेथिखौ बिथांमोना परिबेसखौ मोनदों। आरो बे परिबेसनि गेजेरजों जोङो दिनै जोंनि बड'लेण्डखौ, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आल्टिमेट गल, बर'फोरनि थाखाय आलादा न'खर हादोर सोरजिनाया, बेयो सानसे नङा सानसे मोगथां महर होगोन। आरो बिनिनो मोनसे इसारा दिनैनि बे राजखान्थि बिथिङाव जि जोंनि खौसेथियै लोब लोब रायजो राजानि मदद लानानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय बिसायख'थियाव माने सम्पुर्न मा होनना बुंदों फुल फ्लेजेड माने मेजरिटि लानानै सरकार दागोन। आरो जि प्रमद बर' बिथाङानो नैथि खेबनि थाखाय माने बिटिआरनि माने चिफ जागोन। आरो बिथांनि दैदेननायावनो बिटिआर गोजोन गोरोबनाय मोनफ्रोमबो दफाफोरा खम समनि गेजेराव मावफुंजानो थांगासिनो दं। बेखायनो रायजो राजानि अननाय आरो रायजो राजानि मददथिखौ जों इउपिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय हास्थायदों, लुगैदों। आरो जों बेखौनो अराय सम रायजो राजानि सेराव जोङो माने खुलुमनाय सिबिनाय थागोन। बेखिनि मिजिंखौ बे समाव हास्थायदों आं। आरो माबायदि माने? माबा गिबि नंगौ, राजखान्थि बिथिङाव गिबि, खिन्थु जोङो जिहेथु इसु बेस संगठनजों जोङो खामानि मावदोंमोन। सोमावसारनाया राजखान्थिजों थोंजों सोमोन्दो दोङो हिसाबै दिनै आङो संगठननिफ्राय बिदाय लादोंब्लाबो दिनै जोंनि मावनांगौ बिबाना जोबाखै हिसाबै सुक्ति रुपायननि खामानिया राजनितिक भाबै सुक्तिकारिफोरनि आखायाव दिनै माने संग्रामा सोलिबाय थादों। बेखायनो आङो मोनसे दायबद्धता दङ, दायथ' दङ हिसाबै दिनै आङो इउपिपिएल राजखान्थि दोलोआव माने सुक्ति रुपायननि माने सार्थखौ सिगाङाव दोननानै दिनै राजखान्थि दोलोआव माने बाहागो लानानै सासे खैराबारि बियाबनिफ्राय सासे बिजाथि महरै सायख'जादों। आं बिनि थाखाय खैराबारि हालामनि गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजा, जोंनि जिखिना भटार राइज, बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बावदों। आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोननिफ्राय मदद मोनगोनखौ आं मिजिंथिदों। गोजोन्थों।